हेलौ गाइसमेन माब्रै दं? आंहा नै अबस्थायानो खाराब। हाजिरा मावफैदों लोगोफोर औवा दानफैदों औवा। नै नायनो हागोन औवाया। ओरै बान्दोल ओरै 26 ओरै 16 20 दं आरो नैबाव। बै 7 सुपार दं। ओरैबायदि खस्थ' लोगोफोर हाजिरा मावनानै जानांगौआ। मा बुंबावनो आरोलाय बावहाय। साख्रि बाख्रि गैयाबा बिदिनो जायो। आदा खावनिया फरायबायना जोंबो। बुरजा फरायनानै मोजां साख्रि मोननाय मोनब्ला माबा मोनसे जागौमोन लोगोफोर। दा बेफोरबायदिबो साख्रि गैया जाहैबाय जोंहा। मा खालामबावनो। दायो आं हाजिरा मावफैदों आरोखि लोगोफोर। औवा दानफैदों। औवा दाननाय हाजिरायाबो खम नङा 500 होयो। 500 मोनोबा नोंहा 200 थाखा जाब्लाबो 300 थाखा थायो नालाय मोजां आरोखि। लस गैया गैनाया खिन्थु खाथिनाया बहुद दं खस्थ' लोगोफोर बिराद खस्थ'। मानो होनना बुङोबा जोरेद जुरेद आरो आथिं बौनाय जिनायाथ' हिसाब गैया लोगोफोर। अयथासार जियो। खस्थ' बिरादनो हाजिरा मावनानै जानाया लोगोफोर। भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। बाय बाय।